हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेरेप चेनेलाव नैबे मोनाबिलि समावहाय गोसो गोथारै बरायनाय थाबाय। गुड इवनिं बयनिसिमबो। आंनि भिडिअ खालामनायनि खारना जाबाय मोनसे मोजां खौरां आसा खालामनानै आं खालामदों। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा दिनै मोनसे इन्टारेक्शन जादों इलेक्शन कमिशन अफ इन्डिया, जाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि जाय गाहाय दैदेनगिरि जाय मासियाव दङ बिथांमोनजों जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन जातिफोरनिबो जानांगौ। आङो दायो बिटिआरनि बा बड'लेण्डनि सोमोन्दै बुंगोन। जाहा मानाव गेदेर आबसुनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोन, जाहा मानाव गेदेर बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर' सारमोन, राजु नार्जारी सारमोन, इउजि ब्रह्म सारमोन, गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोन, गोबां दैदेनगिरिफोर थांदों। गुवाहाटीयावहाय दिनै जादों। खोनानो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोन्दों दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जे 14था बिएफ गोदान दाफुंनाय बिटिआर गासै मोनब्रै जिल्लायावहाय बे जुदि जामारोब्ला मोजांनि बाथ्रा। आरो लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ जि एरिया बारायनाय बेखौबो लानानै खिजान सावरायखाबाय जानांगौ। आंबो बेखौ मिजिं थिहरो। बे हरनि गेजेराव आं बयखौबो रायजो राजाफोरखौ गोजोन सुख सान्थिया फैगासिनो दङ आरो जानो थांगासिनो दं। आं बेखौ नोंथांनिसिम मोनसे सांग्रांथि होयो। आरो लोगोसे बेखौबो बुंनो सानो रायजो राजाफोर सिरियास भाबै इम्पर्टेन्ट आपडेट होनाय सिस्टेमै जे मोजां खामानि मावनो थाङोब्ला दुथां सुबुंफ्रा बै मोजां खामानि मावग्रा सुबुंफोरनि खामानिखौ सिफायनानै होनो नागिरो, बेखार खालामना होनो नागिरो, दंस' खालामना होनो नागिरो। जाय सुबुङा मोजां खामानि मावनो नागिरदों बै मोजां खामानि मावनाय सुबुंनिखौ दंस' खालामनानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गाज्रि खामानि मावनाय देखायनो नागिरो आरो बिनि गेजेराव गावसोरखौ मोजां खामानि मावनाय बेखौ लाबोनो नागिरो। बेबायदि आखुआ सोलिबोगासिनो दं रायजो राजाफोर। आं मोनथिनो मोन्दों मोनसे जायगायावहाय मोजां लामा मोनसे मोजां बानायदोंमोन, नाथाय बेखौ हाखु हुखा खालामदों होननानै। थिग बेबायदिनो माखासे सुबुंफोरनिफ्राय जों हुसियार थानाया गाहाम। रायजो राजाफोर आं बेखौबो बुंनो सानदों बैसागु बोथोरा सफैहांबाय, बयनिबो गोसोआ उसुखुथु जाहांबाय, दाउ खौवौनि गाबनायाबो रेडि जाहांबाय, गाबबायानो। बे बैसागु बोथोरा जोंनि बर' हारिनि थाखाय आंगो मोनसे फोरबो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव सेथि फोरबो होननानै बुंजायो फोरबोफोरनि गेजेराव। स' बयबो अननानै काइन्डलि रंजा बाजा खालाम। जोंनि बर' हारिनि मोनसे सिनायथिया बैसागु फोरबोनि गेजेरजों दं आरो बेखौ जों बयबो मोजाङै रंजानाय बाजानाय खालामनाया जोंनि थाखाय गोनांथार। मानो होनबा जों बेयावनो दामनाय देनाय मुसुरनाय, खाम जथा सिफुं आरो बिनि गेजेराव हारमनियाम गोबां बिथिंनि गेजेरावहाय जों बाहायो इकुइपमेन्ट्स। आरो लोगोसे जोंनि बेफोरबायदि रंजानाय बाजानायखौनो दिनै बुहुमनाङाव सिनायजोब्बाय, मोनथिजोब्बाय आरो बेखौ लानानैनो जों माखासे गावनि राव, हारिमु, गाननाय जोमनाय गासैखौबो लानानै जों दिनै स्ट्रं जाथि जानानै फैगासिनो दङ आरो बेखौनो खायसे सुबुंफ्रा जाजानो बानानै दंस' खालामनो थाखाय थियारि जाना दं। स' बिथांमोननिफ्राय नोंथांमोना एसे हुसियार जाना थाबानो जाबाय। गुड नाइट। आं मोजां आसा खालामनानै दिनै बे भिडिअखौ बानायदों जाहाथे बड'लेण्डनि सिङावहाय जि गोदान जे मोनसे समस्ति जागोन, जे डिलिमिटेशन जे मोनसे दिनै सावरायनाय जाबाय, बे डिसकासनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि जे एरिया बारायनाय इनक्लुजन जे जागोन, गामि सोसननाय, बे हाबाफारिया मोजाङै जाना थांथों। आरो लोगोसे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टखौबो जों फैगोन समाव थाबैनो बिटिआरआव नुनो मोनगोन बेखौ आं मिजिंथिबाय। थेंक इउ स' माच गाइस। गुड नाइट।